যেন রাজ্যনি সাংবাদিক বন্ধুরকনো হামবাইয়া ফারো কারণ নর যতন সাইমাংখা যে জেএমসিনি পক্ষ থেকে বসকাংনি অগাস্টনি 28 তারিখ একদিননি যে সিটিং ডেমনস্ট্রেশন ফুং 10টাनि सिमि सारिख 5टा पर्यन्तनि जे सिटी सेन्टार बसकांगो नुनजाकमानि आबो जों किसुक्षण सिगां पुलिस प्रशासन থেকে पारमिशन मांखा आबंनाय गुरुजी कनफारेन्स हलनि बसकांगो 2.5 मे समनि आं पक फोसाबनाय ओ मिडिया रकनि बिसिंखै जोंनि राज्योनि जत 10,323 शिक्षकफोरनो फादि ओ सिटिं डेमनस्ट्रेशनो जतनो मानजाक फादि तामनि हिमबा हास्ते हापां जोंनि 10,323 रकनो बरक जे पक नारकमानि जुदि सरकारो फाइका हांखा सरकार नांखा हांखा भारतनि संविधान न परिवर्तन खायनो ओ चाकरि रको नारक बिथिना गिनायखियाबा अबनि यागुलो आबो खुंतामो नुखा राज्य सरकार जों जखन कायसा प्राइवेट रिट पिटिशन सुप्रीम कोर्टआव खायो जोंनि एसएलपीओ राज्य सरकार एफिडेविट दिमानि दङ जे राज्य सरकार 10,323 रकनो नन टेक्निकली उइदाउट ओपेन इंटरव्यू सी एवं बिओ एबजर्व फाइनाल हुए किन्तु जों साइमानो भारतवर्षनि आदालतिया बा पृथिवीनि कुनु देशनि आदालतिया उइदाउट इंटरव्यू चाकरि रिमाया होनाय बरक जखन आबर जमा रनानि सिगांनो जों जास्टिस फर 10-3-2 जारनि पक्षनि कायसा प्रेस रिलिज खायमानि दङ आबो हायकुनु सुप्रीम कोर्ट एलाउ खायगला कारण आबो 10,323 बाय राज्य सरकार कायसा बावटा खायमानिसै आबन बागैनि प्रतिबाद स्वरूप राज्य सरकारनो जों जानान रोनाय 10,323 दाबो कुनो राज्यनि कमाय खायनाखौ याबा आगामी दिनो ओ 10,323 तेबो बृहत आकारो तेबो जंगि आंदोलन से तैयारी खायनायजों आबन बागैनि आं जत राज्यबासी 10,323 नरकनो आं पक्षारनाय खबर थुमनाय रकनि बिसिंखै हादि नरकनो खाता थैदि हानाय 28 तारिख फुंनि 10टानि 7 तारिख 5टा पर्यन्त गुरुजी कनफारेन्स हल 2.5 मे समनि बसकांगार फाइमानजे फादिते कायसा आङो प्रेस बसकांखै सानाय जों तिनि ससियेल मिडियायाव कायसा नुखा जे একটা সংগঠন ते संक्रांत रां फैसा तैनाय जे ससियेल मिडियाव सारफानो आबो सम्पूर्ण भुल तथ्य जोंनि 24-25 तारिख जेएमसिनि जे मिटिं थाङो आ मिटिंआव अमहाय रां फैसानि कुनो